जों मोजांथारै टेस्टिमनि खोनाबाय सासे सिस्टारनिफ्राय जसुआखौ जों एसे नायनि जसुआ बिजाबनि 1नि 9 पद जोङो फरायनि आथिनिफ्राय फरायगोन फोरबोखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बिजाबखौ फरायलायदो नोङो बे आयेननि बिजाबाव लिरनायफोरखौ मानिनानै बेयाव लिरनाय बायदि मावनो थाखाय सान हर नेम खालामदो अब्लासो नोंहा गासै खामानिफोराव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन आङो नोंखौ हुकुम होआखै खोमा जरगोरा आरो गोहोगोनां जादों होननानै गिख्रंनो एबा उसाव बादाव जानो नाङा मानोना नोङो जेरावखि थाङा नोंनि फोरबो इसोरा नोंजों लोगोसे दङ प्राइज द लर्ड दहाय जों जे आगोल एसे टेस्टिमनि खोनादों जे बिमानि बोसोन बिमानि आरज आरो फास्टिं थानाय बे फास्टिं थानायनि गेजेरजों बिथांमोना हयथ' इसोरखौ खुलुमनायावहाय लागारबो बे फोरबोनि बोसोन बे बाइबेलखौ फरायफ्लायदों आरो फरायफ्लायनानै देहेन खालामदों जे आङो मा मावहैगोन आङो मा जालांगोन इसोरा आंनो मा दिन्थिलांगोन बेखौ हयथ' बिसोरनाव भरसा खालामै दिनै देहेन खालामै आरजनि गेजेरजों बिथाङा दिनै जाफुंसारनायखौ मोन्दों होननानै जोंनि गेजेराव साखि होदों प्राइज द लर्ड इसोरनि गौरबनि थाखाय जाथों बेनिखायनो बे बोसोना बुंबाय नोङो जे मावलांबावनो थांखि लादों बे थांखि लानायाव नोङो उसाव बादाव जानो नाङा बाइबेला जोंनो खोन्थादों मानोना नोङो जेरावखि थाङा नोंनि फोरबो इसोरा नोंजों लोगोसे दङ होननानै प्राइज द लर्ड मानोना बे इसोरनावहाय हाजार कौटि धोन कौटि उसिग्लायनाय बिनाव मा दङनो सम्पतिफोर दङ होननानै बिनाव आग्लाय बिलाय सम्पति दङ नोङो जेखौ बिगोन बेखौ बियो होफुंगोन ना मावफुंगोन ना मोनदों नाथाय बियो गासैखौबो एखे रोखोमै होनाय नङा गावनि इच्छा बादि होनना बुंदों जोङो फरायब्ला मोननो हायो फिलिपि बिजाबनि 4नि 19 जोङो फरायनि फिलिपिनि 4:19 बुंदों आंनि इसोरहा सोमोनांथाव सम्पति दङ बे सम्पतिया मा बे सम्पतिया जाहैबाय जोंनि बे संसाराव जेसेबां नुनाय मानि इसोरनि सोरजिनाय बे इसोरनि सोरजिनायजों लोगोसे इसोरनि गियाना बिदि सम्पति बे सम्पतियानो जोंखौ दैदेनलांगोन मानोना इसोरनि गियानानो जोंखौ दैदेनलांगोन होनना बुंदों प्राइज द लर्ड दा बेनिखायनो बे इसोरनि सोमोनांथाव जे सम्पति बे सम्पतिया जाहैबाय बियो बोलोगोरा होनदों जों फरायथारनि बाइबेलनिफ्राय फिलिपि बिजाबनि 4नि 19 पदखौ जों फरायनि दे आंनि इसोरहा सोमोनांथाव सम्पति दङ जिसु ख्रिस्टनियाव बेखौ आग्लाय बिग्लाय खालामबाय बिनिफ्रायनो नोंसोरनो नांगौ मानिखौ इसोरा होगोन अनजिमा गैया जासे जोंनि बिफा इसोरा महिमा गोनां जाथों आमेन होनदों दिनै जोङो फोथायनायखायसो बे इसोरखौ जों खुलुमनो फैदों फोथायनायखायसो इसोरनि अननायखौ लानो फैदों फोथायनायखायसो जों दिनै देहानि मोदोमनि सैनांनायनिफ्राय आरायग' मोनथारगोन आङो होननानै जोङो दिनै बिनि खाथियाव गंग्लाय फैदों प्राइज द लर्ड मानोना बिनाव आग्लाय बिग्लाय सम्पति दङ बिनि सम्पतिया मा जोंनि बेमारखौबो बियो सोखानो हायो बिनि सम्पतिया मा जोंनि दुखु दाहाखौबो बियो मा मेगननि मोदैखौ हुगारनो होनो हायो मानोना बिनाव आग्लाय बिग्लाय अजस्र बियो दङ होनना बुंदों बे गासैबो मा इसोरनिफ्राय अर्थात जिसु ख्रिस्टनिफ्राय होनना बुंदों अनजिमा गैयाजासे जोंनि बिफा इसोरा महिमा गोनां जाथों होननानै बुंदों महिमा गोनां जाथों अर्थात बे गासैबो महिमाया मानो इसोरनि राव गासैबो महिमा इसोरनि राव मानोना बे इसोरनि रावानो जोंनि थांनानै थानायावहाय मदद खालामगोन दिनै साननो हागौ संसाराव मानसिफोरा बयबो थांनानै दङ जायफ्रा इसोर खुलुमा बिसोरबो थांनानै दङ जायफ्रा इसोर खुलुमो बिसोरबो थांनानै दङ खिन्थु इसोरा सोरगोनिफ्राय समानै बियो बयखौबो नाहरदों समानै बियो बयनोबो बोर होदों इसोरनि बोरजों बयबो समानै दङ थांनानै दङ खिन्थु मा जिसु ख्रिस्टआ बासायनायखौ होनो फैदों इसोरा अनदों जों बयखौबो पृथ्वीयाव जेसेबां गामि खानानै थानायफोर दङ गासैखौबो बियो नायहरो गासैखौबो बियो दिथाहोयो नोगोराव था गामियाव था गासैखौबो बियो नोजोर होबाय थायो होनदों नाथाय बासायजानायखौ जायफ्रा फोथायो बिसोरल' मोननो हायो होनदों जोङो गितफोरनि लिरनाय 33 अध्यायनि 13-14 बेखौ फरायनि बाइबेला मा बुंदों फोरबोआ सोरगोनिफ्राय दिथा होयो
आरो बियो गासै मानसिफोरखौ नायदिंबाय थायो बियो गावनि गामिनाय जायगानिफ्राय प्रिथिबियाव गामि खानानै थानायफोरखौ दिथा होयो बयनिबो गोसोखौ महर दाग्रा बेनोखा बियो बिसोरनि लागै बिसोरनि गासै मावनायफोरखौ बिजिरग्रा जों दिनै मिथिनो मोनदों ना फोरबोआ दिनै सोरगोआव थायो आरो प्रिथिबिया बिनि गाग्रा खामफ्लाय जों थानाय जायगाया फोरबो इसोरनि गाग्रा खामफ्लाय होननानै बुंदों बाइबेलाव ना बियो सोरगोआव थायो आरो बियो मा सोरगोआव थानानै गासै मानसिफोरखौ नायदिंगासिनो दङ सोर बहा थांदों मा मावदों मा खालामदों ना सोरखौ मा थगायदों सोरखौ मा बुज्लायलायदों ना गासैखौबो बियो सोरगोनिफ्राय नाहरगासिनो दङ बियो गावनि गामिनाय जायगानिफ्राय प्रिथिबियाव गामि खानानै थानायफोरखौ दिथा होगासिनो थायो बि दिथा होदों जोंखौहाय जोङो दिनै गिर्जायाव दङ बेखौबो बियो नुहुरदों दिथा होदों ना सोर मेथाइ खनदों सोर गिर्जा सोलायदों ना सोर खोनासंदों सोर मोसादों सोर मा सानदों गासैखौबो बिजिरग्राया दिनै इसोर ना बयनिबो गोसोखौ महर दाग्राया बिनो सोर बिनो दिनै बिफा इसोरानो जोंखौ गावनि महर बादि दादों आरो जोंनि गोसोखौबो बिनो दादों बिनो दादों बिनि दानायावनो जोङो दिनै बे संसाराव दङ होननांगोन खिन्थु दिनै संसारनि मानसिफ्रा गासैबो सोरगो रायजोनि अधिकार जागोन बे नङा नाथाय जायफ्रा बे जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै बिनियाव आश्रय लाफैगोन बिनावहाय गावखौ फोथायफैगोन गुरै जाफैगोन बिसोरो बिफा इसोरनि अधिकार जागोन होनदों ना बिफा इसोरनि अधिकार जागोन जोङो फरायनि जोङो जहन बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' सारिजानाय फिसा हौवाखौ ओरैनो होबाय बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो अफायै बायदि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि होनदों प्राइज द लर्ड दिनै बे संसारावहाय जायफ्रा दासिमबो इसोरजों लेंहर जायाखै इसोरा बिसोरखौ लाबोआखै ना किन्तु जायफ्रा इसोरजों लेंहर जाबाय बिसोर इसोरनि खाथियाव फैबाय आरो बे संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' सारिजानाय फिसा हौवाखौ ओरैनो होबाय बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो उफाय बायदि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि ना जोबनो गैयै गोथां बे जोबनो गैयै गोथांखौ सोर मोनगोननो जायहा बेजों लेंहर जानाय जाय बिनाव फैनाय बेखौ नाजावनाय ख्रिस्टखौ खुलुमग्राफोर बिसोरो जोबनो गैयै गोथांखौ मोननो हागोन बिसोरनि लागै मा होनो आयाव जों फरायबावनि मानोना इसोरा संसारखौ बिसार खालामनो थाखाय फिसा हौवाखौ संसाराव थिनहराखै नाथाय संसारा बेजों बासायजानाय बादिसो बेखौ फोथायग्राया बिसार खालामजाया बेखौ फोथायग्राया बिसार खालामजाया मानोना बिखौ फोथायनानै नाजावनायखाय बिनि सायाव बिसार जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ रोखा बुंबाय बेनिखायनो अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर जोङो दिनै जेब्ला बिनि खाथियाव फैयो बिनाव जोङो आरज खालामनो ना गंग्लायो अब्ला बिनि धोरोम बिजाब बे धोरोम बिजाबखौ जोङो फरायनो नांगौ जसुआयाव बुंनाय बायदि जसुआ 8:9 बुंनाय बायदि बिनि धोरोम बिजाबखौ फरायदो बिनि नेमखान्थिखौ गोसोखांदो आरो आरज खालामदो अब्ला इसोरा नोंजों लोगोसे दङ नों उसुखुथुआव दाजा गोनो गोथोबो दाजा होनना बुंदों बाइबेला गोनो गोथो दाजा नोंसोर मानो गोनो गोथो जायो होनना बुंदों ना इसोरा बेखौ मावफुंगोन होनना बुंदों मानोना जों मोनसे मोजांथार बोसोन जोङो फरायनानै लानि बाहाय बुंदों फरायबाय थाखायो अब्लाबो जों फरायनि नोंसोर गोसोआव दुखु दाखालाम आरो गोसोआव बोदाव दाजा जिसुआ बिसोरखौ होनबाय बिसोरखौ फोथाय आंखौबो फोथाय ज'ननि 6:1 बे बाथ्राखौ ना नोंसोर गोसोआव दुखु दाखालाम आरो गोसोआव बोदाव दाजा जिसुआ बिसोरखौ होनबाय बिसोरखौ फोथाय आंखौबो फोथाय मानोना जिसुआनो इसोरानो जिसु दिनै मानसिफोरा बुङो नङा होमबा जिसुआ संसाराव जोनोम जाफैनानै बियो संसाराव खामि फैदों किन्तु बियो मानसि महरै जोनोम जादों सोरनि गोरबोजों जादों मरियमनि गोरबोजों बियो जोनोम जादों मरियमाथ' सासे मानसि ना जसेफआबोथ' सासे मानसि किन्तु बियो मानसि महरै फैनायनि खारना जाहैबाय मानसि जातिखौ बासायनो थाखाय मानसि जातिखौ बोखांनो थाखाय बियो मानसि महर लानानै बियो मरियमनि गोरबोआवहाय बियो जोनोम जाफैदों जोङो जहननिनो एकनि 6 जों फरायनानै लानि बाइबेला जोंनो स्रा खोन्थादों जहननि 1:6
सैद' बाय बुंदों आरो बाथ्राया मानसि जाबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय आरो सासेल' सारि जानायनि बिफानिफ्राय मोननाय समायनाय बायदि जोङो दयाजों आरो नंगौजों बुंजासे बिनि समायनायखौ नुबाय प्रेज द लर्ड बाय मा होनदों दिनैहाय जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मिथिबाय बियो मामोननो सिगाङाव बाथ्रासोमोन दा इसोरा बायखौमोन होनदों जागायजेननायाव जों जेब्ला नायो इसोरा बायखौमोन बे बायख'आनो मानसि महरैहाय बियो थाफैबाय आरो बिफा इसोरनि समायनायखौ दिनै जोङो नुनो मोनबाय दा जोङो बे बाथ्राखौ जेब्ला गोसोखाङो अब्ला जों मिथिनो मोनो जे जेब्ला पृथिबिया सुनसानमोन सिरि सिरायमोन जेबो गैयामोन बे समाव इसोरा बायख' नालाय बियो बायख'जोंनो बाथ्राजोंनो बियो मा संसारखौ सृष्टि खालामदों स्रां जा होनना बुंदों स्रां जादों खोमसि जादों नख्रां आरो पृथिबिनि गेजेराव दंद्रं जादों गासै जिब जुनार बिफां लाइफांखौ बियो बाथ्राजों गासैखौबो बुंनानै सोरजिजोबदों किन्तु जेब्ला बियो मा खालामदों मानसिखौहाय मा होनो जोंबादि मानसि दानि इसोरा सासेल' नङा होमबा किन्तु बाहाय बाइबेला बुंबाय जोङो जोंनि महर मुस्रि बादि मानसि दानि अर्थात बिफा बिसा हौवा आरो गोथार जिउ साथामजों बे मोनसे सासे इसोरानो साथामजों मोनसे सासे इसोरानो बिफा बिसा हौवा आरो गोथार जिउ बिसोरो सानलायनानै मानसि दानि होननाय लोगो लोगो हानि हादोरखौ बिसोरो दानानै आरामसे गन्थं मोखां बानायनानै गावनि हांखौ बियो जोंनि गन्थंआव सोनानै होबाय बे गन्थंआव सोनानै होनायखाय जों दा गोथां जिबन मोननो हादों प्रेज द लर्ड गोथां जिबन मोननो हादों दा बे इसोरनि सोरजिनाय जोङो मानसि जाथिया इसोर बादियानोखा आरो बे इसोरा जायहा बेखौ फोथायदों बेखौ इसोरनि बिसा जानो बियो एक्टियार खालामदों एक्टियार होदों जोङो फरायनि दे जहन्निनो 1 10, 11, 12 बे मोनथाम बाइखौबो जों फरायनि बाय बुंदों बियो संसाराव दङमोन आरो संसारा बेजों जाबाय नाथाय संसारा बेखौ मिथियाखिसै बियो गावनि हादराव फैदों नाथाय बिनि हादरनिफ्रा बेखौ नाजावाखै खायसे बिखौ फोथायदों बिश्वास खालामदों आरो इसोरनि बिसाफोर जादों बियो एक्टियार होदों बिसोरो थैजों नङा मोदोमजोंबो नङा मानसिनि गोसोजोंबो नङा आन्थाय इसोरजों सारिजाबाय प्रेज द लर्ड सोरखौ बुंखो मानसिजोंबो नङा मोदोमजोंबो नङा थैजोंबो नङा किन्तु इसोरजों सारिजाबाय सोरखौ बुंदों दिनै बै जोंखौ बासायनो फैनाय जिसु ख्रिस्ट'खौ बुंनाय जादों मानोना जिसु ख्रिस्ट'आ बरफनि गोरबोआव गोरबोथि जादोंब्लाबो थैनि सम्पर्क गैया बियो माजों जादों सम्पर्कआ गोथार जिउजों सम्पर्क जादों आरो बेनिखायनो बियो गोथार जिउजों बियो जोनोम जानायखाय बे इसोरा गोथार जिउखाय बे इसोरानोखा मानसि महरै बियो मानसिखौ बोखांनो बियो जोनोम जाफैदों प्रेज द लर्ड बेनिखायनो बे जिसु ख्रिस्ट'आ मा होनदों जायफ्रा फोथायग्राफोर बे फोथायग्राफोरनि थाखाय मोनसे गिदिर खामानि मावदों बियो गावनि सोलोंसाफोरखौ जेब्ला लानानै बियो ज' खालामनानै मोनसे गिदिर खामानि मावदों बिनि खामानि मावनायखौ एसे जोङो सोलोंनि दिनै बे समावहाय सोलोंनानै लानि आङो फरायनो लादों जहन्नि 13 आयदा 1 निफ्राय 14 परसिम जहन्नि 13 नि 1 निफ्राय 14 परसिम फरायनानै लानि बाइबेला बुंदों बोसोना मा बुंदों गोजौआव बुंदों सेलाफोरनि आथिंफोरखौ सुनाय गोजौआव बे बाथ्राखौ बुंदों दे पास्का परबनि सिगाङाव बे संसारनिफ्राय बिफानियाव थांनायनि मुगाया जाखाबाय होननानै जिसुआ मिथिबाय आरो बियो संसाराव गाव अनबोनाय गावनिफोरखौ जोबनायसिम अनबाय गावनि अननायखौ जायफोरखौ अनदों बे जोबनायसिम अनदों होनना बुंदों जोबनायसिम अनदों जिसु आरो बिनि सेलाफोरा मोनाबिलि बस जानायाव सिमननि फिसाज्ला इस्कारियत जुदासनि मनाव सैताना जिसुखौ गथायनायनि गोसोखौ जाखांहोखाबाय बिफाया गासै बोलोखौ बिनो गथायबाय आरो बियो इसोरनिफ्राय ओंखारबोनानै इसोरनियाव
थांफिननोसै होननानै जिसुआ मिथिखादों बेनिखायनो बियो बसनिफ्राय जाखांबाय आरो सायाव गाननाय खसाकफोरखौ खुनानै गांसे फालिखौ गावनि जानजियाव खास'बाय बिनिफ्राय बियो गंसे दाबोराव दै लखबनानै चेलाफोरनि आथिंफोरखौ सुनो हमबाय बियो सिमन पेट्रनियाव थांदों जायहा बेखौ होनदोंमोन ओ प्रभु नोङो आंनि आथिंफोरखौ सुनोसै जिसुआ बुंफिनबाय आं खालामनायखौ दा नों मिथिया उनावसो नों बेफोरखौ मिथिगोन पेट्रआ होनबाय नोङो जोबथाराजासे आंनि आथिंफोरखौ सुनो मोनथारनाय नङा जिसुआ बेखौ बुंफिनबाय आङो नोंनि आथिंफोरखौ सुवाब्ला नोङो आंनि चेला जानाय नङा सिमन पेट्रआ होनबाय ओ प्रभु आंनि आथिंफोरखौल' नङा आखाइफोर खर'खौबो सुदो जिसुआ बेखौ होनबाय दुगैग्राया आथिंफोरखौ नागारनानै गुबुनखौ सुजानो नाङा मानोना गासैबो मोजां जोबखा सासेनि बाहायले नोंसोर गासैबो मैला गैयि जार गोजों मानोना बियो गावनि गथायगोनखौ मिथिखादोंमोन बिनिखायनो बियो होनबाय सासेनि बाहायले नोंसोरो बयबो गोजों जिसुआ बिसोरनि आथिंफोरखौ सुखांनानै गावनि हिफोरखौ गाननानै उन्दुग्लेम फिनहैबाय आरो बिसोरनियाव सोंबाय नोंसोरो मिथिबाय आं नोंसोरनि लागै मा खालामखो नोंसोरो आंखौ फोरोंग्रा आरो फोरबो होननानै बुङो आरो नोंसोरो नंगौखौनो बुङो मानोना आङो बेनो बिनिखायनो आङो फोरबो आरो फोरोंग्राया नोंसोरनि आथिंफोरखौ सुबायब्ला नोंसोरो गावजों गाव आथिंफोरखौ सुज्लायनो नांगौ प्रेज द लर्ड बाय जोङो खोनानो मोनदों दिनै जिसु ख्रीष्टआ मानसि महरै जोनोम जानानै फैबाय देरनायखौ देरबाय बे मिनिस्ट्रि मावबाय गोबां जराफोरखौ सोखाबाय खानाफोरखौ लेंग्राफोरखौ थाबायहोबाय ना खुरिया बेमारखौ फाहामबाय गुबुनखौ होखारबाय बरंस सानब्रै हाखराव फबनाय लाजारखौ बिबि मा खालामबाय सिखामखोबाय गासैखौबो मावजोबबाय खिन्थु मावजोबनायनि उनाव जेब्ला मोनसे पास्का परब जायो बे पास्का परबनि सिगांनो बियो मा गावजे क्रुसाव दोनथाब जासिगोन इसोरानो बेखौ मानसि महरै थिनहरबाय बियो गावजे मानसि महरनिफ्राय लांखोजागोन ना मानसि महरैथ' बिहा थांनाय नङा नालाय बिनि आत्माया जेखौ लांखोजागोन बेखौ मिथिहोनो थाखाय बियो बे खामानिखौ मावदों मा मावदों बियो पास्का परबआव मोनसे न'खराव बस खुंबाय बे बस खुंनायावहाय मा होनदों सिमननि फिसाज्ला इस्करियत जुदास बे जुदासनि गोसोआव सैताना हाबनो खाबु मोनबाय मानोना बेखौ सोर खालामखो जिसु ख्रीष्टआ गावनो खालामदों मानोना गावहा गथाय जानांगौ जोंनि मानसि जाथिनि थाखाय पापनि बुलि होजानो गोनांखौ बियो गावनो मिथिखागौखाय गावनि सोलोंसा 12 जन सोलोंसा दंमोन बेहा 12 जन सोलोंसाफोरनि गेजेराव इस्करियत जुदास होननाय बे मानसिनो सैतानखौ हाबनो खाबु होदों ना बिफाया गासै बोलोखौ बिनो गथायबाय आरो बिसोरनिफ्राय ओंखारबोनानै इसोराव थांफिननानै ना थांफिननोसै होननानै जिसुआ मिथिखादों इसोराव थांफिननोसै होनना बियो मिथिखादों बेनिखायनो बियो बरनिफ्राय जाखांबाय आरो सायाव गाननाय हिफोरखौ खुनानै गांसे फालिखौ गावनि जानजियाव खास'बाय आरो बिनिफ्राय गंसे गामलायाव दै लाबाय दै लानानै बियो गावनि 12 जन चेलाफोरनि गेजेराव बे आथिंफोरखौ सुनानै होबाय सुनानै होनायाव जेब्ला पेट्रआ फारि गोग्लैदों ओ प्रभु आंखौ दासु होनना बुंदों आंखौ दासु आं सुजाया नाथाय जिसुआ मा बुंफिनखो आंजों सुजायाब्ला आंनि बे चेला जानो हाया आंजों सुजायाब्ला चेलाबो जानो हाया होनना बुंदों खारना जाहैबाय बियो मानसिफोरखौ फोसाबनो फैदों नालाय ना मानसिफोरखौ फोसाबनो फैदों नालाय मानसिफोरखौ अननो फैदों नालाय ओंखायनो बे संसाराव थानाय समावहाय जेब्ला क्रुसिफाइड जायाखैमोन थैयाखैमोन बे समाव बियो गावनि सोलोंसाफोरखौ गामलायाव दै लानानै आथिं सुनानै सिजों गावनि फालिजों फुगार होदों जेब्ला पेट्रखौ बुंदों पेट्रआ सुजाया होननानै होमब्ला सुजायाब्ला नों आंनि चेला जानो हाया होनना बुंदों अब्ला पेट्रआ बुंनो गोनां जादों अब्लालाय आंनि आथिंखौल' नङा आखाइखौबो खर'खौबो सुदो होनना बुंदों बे समाव जिसुआ मा बुंखो दुगैग्राफ्रा आथिंनि अनगायै गुबुनखौ सुजानो नाङा मानोना नोंसोर दुगैखाजोब्बाय नोंसोर मोजांजोबखा नोंसोरा गोथारजोबखा खिन्थु सासेल' गाज्रि मानसि दं मानोना बियो मिथिगौ सैताना इस्करियत जुदासनाव हाबबाय बियो आंखौ गथायनो सेस्था खालामसिगोन 30 थाखासो आंखौ फानसिगोन बेखौ बियो मिथिखागौखाय बे सासेल' गाज्रि नोंसोरनि दोलोआव होननानै बियो खोन्थानानै होदों बेबायदिनो बियो बुंदों बेनिखायनो आं फोरबो आरो फोरोंग्राया नोंसोरनि आथिंफोरखौ सुबायब्ला नोंसोर गावजों गाव आथिंफोरखौ सुज्लायनो नांगौ प्रेज द लर्ड बेनि मानिया मा जोंथ' रावबो गिर्जायाव दै लालायनानै आथिंफोरखौ सुलायाखैना सुलायदोंसै खिन्थु बबेबा
सुयोबो खोमा बबेबा मन्दिरफ्रा नुफेरदों दै लानानै सुनायखौ हा सुयो सोरबा सोरबा मन्दिरा सुयो ओरै बामुगामावबो जोंनि सासे जोहोलाव एडभाइजार एखे ग्रिल बिमाफोरखौ बिफाफोरखौ सिगाङाव लोंनानै गामलायाव दै लानानै आथिं सुनानै होनो बामुगामायाव खालामदों आरो जोंनावबो खालामफैदों जाम्बुबारियावहाय मानि थाखाय सुदों बेखौथ' नियम खालामबाय सुनायनि नङा होमबा खिन्थु आसोल बुस्थुआ बबे आसोल बुस्थुआ बबे जों मिथिगौ आसोल बुस्थुआ जाहैबाय जों गावजों गाव क्षमा होज्लायनाय प्राइज द लर्ड आथिं सुनाय मानि गावजों गाव क्षमा होज्लायनायसो नागारलायनाय गावनि आथिंआवथ' मैला थायाना बयबो सुना फैखायो नङा होमबा खिन्थु आथिं सुनानै जुदि होनानै नों बिनि दाय मावनायखौ नों नागारनो हायाब्ला बोराबनानै थायोब्ला मा लाब गैया ओंखायनो बाइबेल बोसोना बुंदों नोंसोर गावजों गाव सुज्लाय बाइबेल बुंदों फरायबावनि मानोना आं नोंसोरनि दिनै आयना बादि जाबाय नोंसोरनि दिनै आङो जेरै खालामदों बेबायदिनो नोंसोरबो खालामनाय बायदि जिसुआ मा होनदों नोंसोरनि लागै आं आयना बादि प्राइज द लर्ड आयनाखौ जों बयबो मिथिगौ हरनि खिरखियावबो आयना होदों ना आरो आजिखालिथ' बिराद मोजां ड्रेसिं बायनानै लायो मानो लायो गावनि महरखौ नायनो गावनि गाननाय जोमनायखौ नायनो देलायनो लायना लाया गावनि मोखांखौ नायनो आयना लायो नंगौ आयनाखौ जों बयबो मिथिगौ खिन्थु बाइबेला बुंबाय आङो नोंसोरनि आयना बादि जाबायब्ला नोंसोरबो आयना बादि जादों नोंसोरबो आयना बादि जादों प्राइज द लर्ड आयना बादि जानो थिनदों जोङो फरायनि सारि आयदा 11-12 बेखौ जों फरायबायदि दे बायदि मोजां बोसोन होदों नोङो बेफोरखौ थोनदो आरो फोरोंदो नोङो सेंग्रा जानायखाय रावबो नोंखौ जुजाय बायदि दासानथों नाथाय बाथ्रायाव मावनाय दांनायाव अननायाव फोथायनायाव गोजों जानायाव आयना बादि जादो प्रेज द लर्ड जिसुआ जेरै आयना जोंनि स्वभाब सुरितिखौ जिसुनाव नायोब्ला मोननो हायो अर्थात बाइबेलाव जों नायोब्ला मोननो हायो बाइबेलाबो आयनानि समान होनना बुंदों बाइबेला इसोरनि रावानो आयना होनना बुंदों जिसुआ जेरै आयना जोङो जेरै आयनाखौ बाहायो थिग बेबायदिनो जोंबो बे संसाराव खामिनायावहाय जेसेबां जोहोलावफोर दङ बोराय बुरै दङ गासैबो आयना बायदि जानो नांगौ बहा बाथ्रा बुंनायावनो होन मावनाय दांनायावनो होन अननाय फोथायनायावनो होन आरो गोजों जानायावनो होन गोजों होनना बुंब्ला साफा गोसो मैला गैयि गोसो रावखौबो हिंसा खालामै रावखौबो मुगैयै बयखौबो समान अननाय समान साननाय समान आदोर खालामनाय बेबायदि गोसो आयना बायदि जानो दोनदों खिन्थु मानसिनि गोसोआ बेबायदि नङा नंगौसै मोनसे जायगायाव बिदि घटना जादों सासे मानसि खोन्थादों हिनजाव नायनो थांदोंनो ओमफ्राय हिनजाव गोदाना जायहा बिहाव जागोननो ओरैबायदि खुरना होबायनो दाउदैखौ ओंखाम सिङाव एल'नानै ओंखामखौ फबनानै दोनबाय आरो माने हौवा गोदान बिफानो बिहाव जागोननो बेखौ सासे मानसिया नुहुरगासिनो दंखायो थांफाग्रा लोगोआ नुहुरगासिनो दङ ना ओमफ्राय जेब्ला जानाय लेंहरबाय थांबाय बियो बुंबायनो दामोरिया नों एसे ओरै थादो आं ओरै थानोसै माने जेराव दाउदै फबनायखौ नुहुरदों बेखौ गाव बाहागो लाबाय आरो थांफाग्राया खिन्थु बियो होदोंमोन बिहामजो जागोन ना बिहाव जागोनसो दाउदैखौ ओंखाम सिङाव फबना होखोमादों आरो खिन्थु ओंखामाथ' स्रें जागोन ना दाना जेब्ला ओंखामखौ बुरलबाय नै आंहासो दाउदै नोंहालाय दंना गैया बुरलाबाय गैया ना मानसिनि गोसो होनदों सासे मानसि खोन्थादों आरो ना बिराद मोजां सल' मानसिनि गोसोआ बिदि सासेनो दाउदै फबना होबाय सासेया गैया बिहावाल' मोनजानांगौमोन खोमा लोगोआनो मोनजानाङा खोमा दा खिन्थु बेबायदि गोसो दाला बेबायदि गोसो दाला नायनांगौबा समान नाय आलासि साननायाव ओरैबायदि जानांगौनो सोरगोदुतखौ साननाय बायदि साननांगौनो मानोना जायफ्रा आलासि सानग्राफोर बिसोरो सोरगोदुतखौबो आलासि महरै सानखायो दाव खालामखायो प्रेज द लर्ड आंबो एसे मोनबोदों आरो बे जाथायखौ बुंनानै लाब गैला सानै साथाम सेर जानायावहाय आंनाव बाहागा मा दरथाम गोलैबाय मानसिफ्रा खुरै बुंजासिजोब आरो बिदिबो जादों मानि मैगंजों होनाय नालाय थाल मोना आरो ना बिदि
Kintu mansini gosoa biदि जानो नाङा नांदों आयना बिदि जानांगौ हो बाय बिदि बुंबाय बोसोना ओंखायनो जोङो मा जोङो रावबो मानसिया हो साफा नङा जोंनि गोसोखौ बिजिरग्राया इसोरसो जोंनि गोसोआ रावनाबो मोजां नङा हो नोंनिखौ आं मिथिया आंनिखौ रावबो मिथिया हो बेबायदि आरो दा बेखायनो बोसोना जोंनो खोन्थादों कलसिया बिजाबनि 3 अध्यायनि 12-13 जों फरायनि कलसियानि 3नि 12 आरो 13 बेखौ फरायनि बोसोना बुंदों बेनिखायनो नोंसोरो इसोरनि सायख'जानाय गोथार आरो अनजाग्राफोर बादि अनख' गोसो गाहाम जानाय दद्र' जानाय गुरै जानाय आरो सैसोनायखौ गानदो मा जादों जोंखौ बेनिखायनो नोंसोरो इसोरनि सायख'जानाय जोङो दिनै जायफ्रा इसोरखौ खुलुमनो फैदों इसोरजों सायख'जानाय इसोरजों लेंबोजानाय जोङो लेंजेफोर ना गोथार आरो अनजाग्राफोर बादि अनख' गोसो गाहाम जानाय दद्र' जानाय गुरै जानाय आरो सैसोनायखौ गानदो जों सैसोथारनांगोन ना सैसोनांगोन मानसिफ्रा जेखि बुङा जेखि होना ना जेखि खालामा जोङो सैसोनानै थानो नांगोन सैसोनायजों जोङो दिनै इसोरनावहाय दद्र' जानानै आरजजों नांथाबनानै थायोब्ला इसोरा जोंनि उसाव बादाखौ बियो गोजान खालामगोन आरो बे जोंनि लुबैनायखौ बियो जाफुंसार खालामगोन बियो मावफुंगोन नाथाय थिरुआव बुंबाय सोरहाबा सोरबानि नङै एरनाय दङब्ला गावजों गाव सैज्लाय आरो अननानै नागारज्लाय एसे गिदिर बाथ्रा बुंदों ना सोरहाबा सोरबानि नङै एरनाय दङब्ला माने एरनाय होनना बुंब्ला बाथ्रा एरसननाय रायखोमानायफोर गावजों गाव बिसार खालामनायफोर दङब्ला बे बिसार खालामनायनिफ्राय नागारज्लायदो बेंज्लायदो होनना बुंदों आरो सैसोलायदो आरो अननानै नागारलायदो मानोना बे अननानै नागारनाया ओरैबायदि गेदेर खामानि होनना बुंदों ना बाथ्रा बुंदों 1 पेट्रनि 1नि 7 जों फरायनि बाय ओरैबायदि मोनसे बोसोन बुंदों इसोरखौ खुलुमनायाव बिदा फंबायखौ अननाय आरो बिदा फंबाय जाज्लायनानै अनलायग्रा नियावसो होनदों मानोना बेफोरो नोंसोरा दङब्ला आरो बांलांब्ला बेफोरो नोंसोरखौ जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टखौ मिथिनायाव आलां फालां नङाब्ला बिथाय थाया जासे जाहोआ होनना बुंदों बेनिखायनो जोङो बिथाय थायग्रा जानो थाखाय जों मा जानांगौनो जोङो अनलायग्रा जानो नांगौ बिदा फंबायखौ अननाय आरो बिदा फंबाय जाज्लायनानै अनलायग्रानियासो दिनै मा होनो बोर गोनां होननानै जोङो बाइबेलाव मिथिनो मोनदों बेनिखायनो जोंखौ बोसोना बुंबाय जे गावजों गाव आथिंखौ सुज्लाय आरो इसोरनि बोसोनखौ जेब्लायबो फरायफ्लाय आरो खोनासंफ्लाय आजिखालिथ' मा नेटनि जुग नालाय इसोरनि बोसोन खोनासंनो जोङो मा खालामनो हायो थिरिदि जानो हायो मानोना इउटुबाव मेरला बोसोनगिरिफोर दङ गोबां मानसिफ्रा इउटुबावहाय बोसोन बुङै हगारगासिनो दङ बेफोरखौ जोङो सोरनिखौ खोनासंनो नों मोजां मोनो बेखौ नों सायख'नानै खोनासंनो हायो प्रेज द लर्ड मानोना बेफोर बोसोनानो जोंखौहाय जिउआव थुलुंगा खालामगोन जोंखौ जिबनाव लुखांगोन जोंनि फोथायनायखौ बोलोगोरा खालामगोन आरो जोंखौ आयना बायदि खालामगोन मानोना जोंखौ आयना बायदि जानो थिनदों जों माबायदि आयना जानांगोन दिनै जुदि इसोरखौ नाजावबायब्ला सिगांनि स्वभाब सिगांनि आखु गासैबो नागारनांगोन सिगांनि लोंनाय जानाय गासैखौबो नागारनांगोन होमब्लासो बियो आयना बायदि जागोन मानोना बेखौ गुबुना नाहरनानै नुगोन आमोखाय बिराद जौ लोंग्रामोन खिन्थु खृष्टान जानाय लोगो लोगो लोङाखिसै बिराद गय जायोमोन जायाखिसै बिराद थगायोमोन थगायाखिसै नुहुरगोन ना नुहुरगोन ओंखायनो जोङो जिसु ख्रिस्टआ जेरै आयना जोंबो बेखौ खुलुमग्राफ्रा आयना बायदि जानो जोंखौ बोसोना बुंदों आयना बायदि जानो थिनदों आरो आयना बायदि जानानैनो जों नोंखौ खुलुमलांबाय थायोब्ला जोङो मा जागोन इसोरनि जिउजों दैदेनजानानै इसोरनि अजस्र होनायखौ जों मोननो हागोन मानोना सासे सिस्टारा जे बुंलांबाय इसोरनि अननायखौ माबायदि मोनदों बियो गावनो मोनदांबाय अथ्रस एम ए पास जानानै दा प्राइभेटाव मावगासिनो दंबावो आरो बे मोनसे थांखि दंबावो बेखौ इसोरा जाफुंहोगोन होनना बिथाङा दिनै बिबुंथि लाखिगोन निसय इसोरा होगोन मानोना इसोर मावनो हायि जेबो गैया आंखौ फोथाय आफाखौ फोथाय नोंसोर उसाव बादावग्रा जानानै जोङो दहाय एसे आगोल जननि 14 पदाव जोङो मोननो हादों प्रेज द लर्ड बेनिखायनो जोङो फै दिनै बे समावहाय इसोरनि रावा जे लाबोजाबाय इसोरखौ हामबायनो बे बोसोरनि सायाव इसोरा बोर होथों साफ्रोमनिबो जिबनाव थाथों
आरो गावखौ आयना बायदि जानो हानाय बोलोखौ इसोरा होख्लायदों जों आयना बायदि जानि आरो गावजों गाव आथिं सुज्लायनि अर्थात गावजों गाव जोङो दिनै क्षमा लाज्लायनि जोङो सासेजों सासे आखाइ हमलायनानै फोरबोखौ हामबायनानै जों आरज खालामो जों बयबो गसंगोन आखाइ हमलायगोन आरज खालामगोन दे आखाइ हमलायगोन इसोरा जोंनि गासै जिबनाव थाख्लायदों गावनि आत्माजों जोंखौ दैदेनख्लायदों जों आरज खालामो Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah. Setelah menaikkan tangan Sir. Dengar. Rishara bara. Cikar bandar. Hallelujah. Jangan masih dari kaya pastor. Bisa selalu apa sih dia? Jangan pernah pastor. Tapi jadi bola, beliau dengan zor gerakai, dengan jangkau bedi apa. Ada terus kemudian aspek bisa berdasar dari apa. Jangan dari bisa berdasar lagi. Nanti ini bisa bisa berdasar. Dengan sih bawa dengan zor gerakai, bola gerakai, dengan ayat juga apa. Dengan jangkau kumsikan jangan akai mulai dari apa. Dengan orang sekarang dengan jangkau bola berapa. Jadi kita dapat dengan jangkau benar apa apa. Syaitan ada di apa pun kalau pergi belajar. Eko dengan saya kan itu. Syaitan itu bisa narai bola tu jangan berapa. Kita jiu dan menurut kalau tu. Kasih syaitan naik. Memang ada. Kasih kepada jangan berapa. Kami nak hayat kami hayat tersay. Kosong hayat tersay. Buna hayat tersay. Raya tersay. Canda biar dia. Canda ada biar kita tersay. Apa nak bersama? Dengan je bosan jalan kasih. Aros kelam deng. Dengan bersama naihor. Dengan bersama damhor. Dengan ni provinsi sustu dia tu. Sustu kalam provinsi. Dengan hiu kalam provinsi. Dengan tarjih tentang dia pasal. Dengan boleh kerana sakti dia pasal. Pada nak zor kerana dia apa. Tham kiko bawa dia pasal. Dia nak apa kau bayi ni. Jika provinsi ni bosan aros kethainan ini. Yesus kesmai kethai baik. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise.